इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसाम बे आफादखौ बर्तमानाव दैदेनगासिनो दङ मार्कुस बसुमतारी सारा। दा बिथाङा गावनि हाबा मावनायनि फारसे बे आंनि भिडिअआव फोरमायदों जे ट्राइबेल बेलेट ब्लकखौ रैखा खालामनो बिथांमोना जानजि खाफ्रादों ओंखारदों आरो बे ट्राइबेल बेलेट ब्लकआव जिखिनि इलिगेलि एनक्ल'जारफोर दं बेफोर गासैखौबो होखारस्रांजोबनानै जोङो ट्राइबेलफ्रा रैखाथि गोनां मोनसे दिदोमै थानो मोनगोन बेखौ बिथाङा गेरेन्टि होदों। मानोना बिथाङा एसियानि मोनसे एसिया लेन्ड फराम बे प्रग्रामावहाय इन्ड'नेसियाआव बाहागो लाहैदों आरो बिनि गेजेरजों बेखौनो मिथिनो मोनो जे दा बेवहाय जोङो ट्राइबेलफ्रा बेनि गेजेरजों जोबोद रैखाथि जागोन। इउटिउबआ बे खामानिखौ मावगासिनो दं मार्कुस बसुमतारी सारनि दैदेननायाव। लोगोसे बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आरो फैगौ समावहाय बिथाङा मोनसे ग्लबेल वार्ल्डनि मोनसे बे लेन्डनि सायावनो बेसिस खालामनानै सावरायनायाव बाहागो लाबावगोन आरो बेयाव बाहागो लानो आरो बे ट्राइबेलफोरनि हाखौ रैखा खालामनायाव गुबुन गुबुन फरेन कान्ट्रियाव थांनानै खामानि मावनो थाखाय रांखान्थियारि एसिस्टेन्ट नांगौ जादों। रायजो राजा दैदेनगिरि आइ आफा बोराइ बेन्थ' गासिबो बिथांमोना फैसा थाइसे थाइनै 10 थाखा 20 थाखा 100 थाखा 1000 100 500 1 लाख जेसेबां हायो नोंथांमोना हरनो हागोन। आंनि थ्रुयैहाय कन्टेक्ट खालामबानो आङो बिथांनि नाम्बारखौ होनानै होगोन। स' बेखौनो आङो साफ्रोमबो समग्र बर' रायजो राजा आरो ट्राइबेल माहारिफोरनो फोरमायहरनाय जाबाय। थेंक इउ।